বেচাৰা প্ৰমোদ বড়ো হাৰা নাই হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ লগত থাকিলে সকলোৰে এই অৱস্থা হ'ব। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर जोंनि बिटिसिनि बारग' सिएम मानगेदेर प्रमोद बर' सार बिथांखौ लानानै कंग्रेस दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो हिमन्त मामानि सायाव गोख्रों माखासे बाथ्रा बुंथिदों। तो थांनाय बिटिसि इलेक्शनाव मानगेदेर प्रमोद बर'आ जेननायनि जेबो जेननांगौ गोनां गैयामोन, नाथाय मामानि थाखाय सिएम मामानि थाखायसो बिथाङा जेननो गोनां जादों। नैबे बाथ्राखौ फोरमायदों। तो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, गासैबो बाथ्राफोरखौ बुजिगोन। तो नैबे समाव जे सिएम मामानि सायाव ओरैबायदि गोख्रों माखासे बाथ्रा फोरमायदों आरो फैबाय थानाय 2026आव जे इलेक्शन जाना थांगासिनो दङ, बे इलेक्शनाव सिएम मामाया माबायदि जाहैगोन, थाहैगोन ना थाहैया, नैबे बाथ्राखौ नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपनि गेजेरजों मोनथिनो मोनगोन। आरो मानगेदेर प्रमोद बर' सारा नैबे बिटिसि इलेक्शनाव जेननायनि गुबै जाहोना मा, नैबे बाथ्राखौ नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपनि गेजेरजों मिथिनानै लाग्रो। বিজেপিক যিমান বেয়া পায় তাতকৈ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক মানুহে বেছি বেয়া পায়। এইবাৰ বিটিচিত ৰাইজে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ বিৰুদ্ধে ৰায় দিছে। বেচাৰা প্ৰমোদ বড়ো হাৰা নাই হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ লগত থাকিলে সকলোৰে এই অৱস্থা হ'ব। কি কৈ আছে, কিহৰ পেটৰ পৰা কি কৈ আছে? ইমান তুলুঙা ইমান তৰল কোনো মুখ্যমন্ত্ৰীয়ে নকয়। মই ক'ম হি ইজ নট ডিজাৰ্ভ টু বি চিফ মিনিষ্টাৰ। এনেকুৱা তৰল এনেকুৱা নিম্নখাপৰ কথা মুখ্যমন্ত্ৰীয়ে নকয়। মই ভাবোঁ যে এইটো উত্তৰ আমি প্ৰত্যুত্তৰ দিয়াৰ উপযুক্ত উত্তৰ নহয়। মুখ্যমন্ত্ৰীৰ এই কথাৰ আমি উত্তৰ নিদিওঁ, ৰাইজে উত্তৰ দিব। কি ক'লে? আৰু প্ৰতিবাদ কি লাগে? আৰু তেওঁৰ প্ৰতিবাদ আপোনাৰ ট্ৰলবিলাকে প্ৰতিবাদ। আজি যাকে কৈ ৰঙা চকু দেখুৱাই পেলাই সোমাই থৈ দিয়ে। আজি বিটিচিত কি হ'ল? বিটিচিত কাৰ বিৰুদ্ধে ভোট হ'ল? কোনে ইমান একেবাৰে হাগ্ৰামাৰ বিৰুদ্ধে কথা ক'লে? কোনে আপোনাৰ লগত থাকি আপোনাৰ প্ৰমোদ বড়োৰ বিৰুদ্ধে কথা ক'লে? তাৰপিছতো এতিয়া কৈছে যে হাগ্ৰামা আমাৰ। এই ধৰণৰ কথা বতৰাবিলাকে এইবাৰ বিটিচিত ৰাইজে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ বিৰুদ্ধে ৰায় দিছে। বেচাৰা প্ৰমোদ বড়ো হাৰা নাই হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ লগত থাকিলে সকলোৰে এই অৱস্থা হ'ব। গৌৰৱ গগৈ ডাঙৰীয়াৰ কথাবিলাক তেওঁ কৈছে, তেওঁ চাহটোকে বাঘটো দেখিছে। গৌৰৱ গগৈ ডাঙৰীয়া কংগ্ৰেছ দলৰ তেওঁ চাহটোকে বাঘটো দেখিছে। তেওঁহে মুখ্যমন্ত্ৰী, তেওঁ ন্যায়টো কিয় নিদিয়ে? আজি এটা কথা কৈছে, আজি আমাৰ বিভিন্ন অভিজ্ঞ উকিলসকলে কৈছে যে SIT দিয়াৰ পিছত মই এতিয়া এইবিলাক কথা নকওঁ, আকৌ ইনকুৱাৰী এটা দিছে, দুটাৰ মাজত কাজিয়া লগাই দিছে। মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া মই ক'লোঁ ন, তেওঁ মুখ্যমন্ত্ৰীৰ কাৰণে উপযুক্ত নহয়। আজি কোনফালে কেনেধৰণে কথাবিলাক কৈ আছে ৰাইজে চাই আছে। উপযুক্ত সময়ত বিজেপিক যিমান বেয়া পায় তাতকৈ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক মানুহে বেছি বেয়া পায়। थारैनो बुजिबाय नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपनि गेजेरजोंनो जाय कंग्रेसनि गोख्रों दैदेनगिरि सार बिथांनि फोरमायनायावनो नोंथांमोना आन्दाज मोनबाय। बिथाङा बुंदों जे जाय बायदि पलिटिकेल्स फिसा फिसा जायफोर रिजनेल पलिटिकेल्स पार्टिफोर बा फिसा फिसा दोलोफोरा जाय बिजेपिजों बा मामा सिएमजों थाफायो, मामाया बेफोरबायदिनो अबस्था खालामनांगोन होनदों। जेनेबा दा हमनानै ला फैबाय थानाय समाव 2025निफ्राय जुदि BPF सरकाराबो जुदि गोरोबनानै बिजेपिजों गोरोबनानै जुदि एलायन्सआव खामानि मावोब्ला बैबो फैबाय थानाय 2030 सनाव नैबे अबस्थायानो जाहैगोन। नैबे बाथ्राखौ फोरमायदों। मानोना सिएमनि पलिटिक्सखौ ओरैबायदि नुहुरखायो, बिथाङा माबायदि पलिटिक्स गेलेयो बेखौ रावबो हमदांनो हाया। ओरैबायदि बिराद गावखौ पावारफुल आरो बियो बुंखायो जे आं बायदि रावबो गैया होननानै, आंखौ फेजेननो हानाय रावबो गैया होननानै सिएम सारा बुंखायो। तो अब्ला नोंथांमोना सानदो फैबाय थानाय समाव आरो फैबाय थानाय 2026आव जे इलेक्शन जानानै थांगासिनो, बेवहाय आरो गोदान सिएमनि दा आसामाव मोनसे डिमान्ड रायजोफोरनि गेजेराव मोनसे गोसोआव सान्थि फैदों जे दानि सिएम मामाखौ गारनानै गोदान सिएम सोर जागोन? गोदान सिएमआ 2026आव नोंथांमोनाथ' दासिमनिफ्रायनो नुगासिनो दङ आरो बारा गैला 6-7 मासल'सै। 6-7 मासनि गेजेराव
ओरैबायदि माने दानो दोहौ जाबोखाबाय आसामाव आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सनाव ओरैबायदि दोहौ जाबोखाबाय दानो माने दा बुंसै आरो फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन आरो बेहाय CM सारा बुंखादों जे BPFआ NDA जों थाफानो गोसो जादों NDA सरकारजों बा इन्डियाजों थाफागोन लाफागोन आरो बेवहाय हाग्रामा महिलारि साराबो बुंदोंमोन जे जुदि NDA जों हाग्रामाया थाफानांगौबा बा BPFआ थाफानांगौबा जाय UPPLआ इन्डियायाव दङ UPPLआ NDAनिफ्राय आउट जानांगोन बे बाथ्राखौबो CM सारा फोरमायखाबाय जे फैबाय थानाय समाव बेफोर गासैबो सल्भ जागोन आरो दा CM सारजों आरो BTCनि CEM मानावगेदा हाग्रामाजों माने बे सोमोन्दोआ सावरायबाय थादों होननानै मिथिगासिनो दङ आरो दा लोगोफोर बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो